खुलुमबाय रायजोफोर दासिमनि माखासे गोनांथार खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो जाहाथे नोंथाङा गोनां खौरांफोरखौ जेन मिस खालामा आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलआव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां होनो नोंथांमोननो लागै आखायाव लादों। दिनै 15 फेब्रुआरि एबसुनि जोनोम सान। गोबां गेदेमाफोरानो गाहाम हामलायनाय बावहरनायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव दाजेननाय जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ। मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया 2024 मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजाद होगिरि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे एबसुआ टप 10 आव स्टेन्ड खालामनाय स्टुडेन्टफोरनो 1 लाख रां होनायनि बाथ्रा फोसावदोंमोन। बे 1 लाखखौ आसाम सरकारा होयोब्लानो एबसुआबो होगोन होननानै फोरमायनानै होदों। खम समनि गेजेरावनो 1216 एलिमेन्टारि टिचार्स आरो 1464 सेकेन्डारि टिचार्सफोरनि एपइन्टमेन्टखौ होनो थांगासिनो दं होनना फोसावना होदों बिटिआरनि सिइएम प्रमद बर'आ। आरोबाव 141 साबजेक्ट टिचारफोरनिबो इन्टारभिउ जानो थांगासिनो दं होनना फोसावदों सिएम प्रमद बर'आ। दिनै मिरु केन्द्र इउनियन कर्मचारी फेडारेसन आरो संयुक्त किसान मर्चाया 12 घन्टा आसाम बन्द फोसावदों होनना खौरां मोन्दों। बिजेपि सरकारनि बेरेखायै बे बन्द'खौ होदों होनना मिथिनो मोन्दों। बिसोरनि अजद बायदिब्ला बिजेपि सरकारा श्रमिक आबादारि आरो सुबुंफोरनि बेरेखा खामानि मावदों। दिनै बन्द' फोसावनायजों लोगोसे गोबां जायगायावनो धरनाबो लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मैया जथाइ आफादनि दैदेनगिरि तपन शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फुंनि 5 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 5 बाजिसिम बन्द' होनाय जादों होनना मिथिहोदों। बांसिन धुबुरी, तिनिसुकिया, जरहाट, क'क्राझार, बाक्सा, बरपेटा, तामुलपुर, बङाइगाव, गवालपारा बायदि जिल्लाफोराव बांसिन गोहोम गोग्लैनो हागौ होनना सानना लानाय जादों। दायना होननानै बुथारदोंमोन सानै हौवा आरो हिन्जावखौ। थांनाय 2009 मायथाइयावनो कामरुप जिल्लानि सिङाव पलासपारायाव बिष्णु राभा आरो सरुचि राभाखौ दायनिनि सन्देहआव खास्रि-बिस्रि सिथारनाय दायाव लोब्बा थानाय सा 10 दायनिगिरिफोरखौ थैजासिम जेल जानांनायनि साजा फोसावबाय। सन्दीप राभा, प्रसेन राभा, निकु राभा, निरन्जन राभा, बिपुल राभा, पातिक कछारी, बि.के. राभा, उर्मिला राभा, मालाया राभा आरो जयमती राभा बिथांमोनखौ थैजासिम जोबथेसालियाव थानांनायनि साजा फोसावनाय जाबाय। बर'नि मुंदांखा सोरां मन्जु थियेटारनि 50 बोसोर सनाथि मायथाइ फालिथाया दिनै नैथि सान। मैया 14 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै गाबोन 16 फेब्रुआरिसिम मेहेरगोनां फारिलाइफोर जागोन होनना थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया फोरमायहरदों। मख'नो गोनांदि सोरां मन्जु थियेटारा 1973 मायथाइयावनो जोनोम मोननाय। दिनैसिम गुबुन रावनिबो थियेटारफोरा गुबुन हारिनि थियेटारफोराबो बेबायदि गल्डेन जुबुलि खुंनो हायाखै। नाथाय बर'नि सोरां मन्जु थियेटारा 50 बोसोर जानाय लोगो लोगो गल्डेन जुबुलि खुंनो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। लोगोसे थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारिया गोजोननाय फोरमायदों। मा होननानै बुंनो आंथ' बहुद गोजोननाय मोनदों दिनै फार्स्ट दिनावनो फार्स्ट तारिखआवनो जिखिनि मानसि समागम जादों आंनि न'खराव आं बिराद हुखि बे इन्टारेस्टआव दिनै आङो गाबगोन ना मिनिगोन जादों। आरो जुदि बोरैबा मेगन नुदि ओंखारबाबो बुंनांगोन आं गाबाखै, आं दुखुआव गाबाखै, आं सुखुआव गाबदों। आंनि न'खराव दिनै इमान मानसिया फैनानै आंखौ सहाय सहानुभुति खालामदों अनुष्ठानाव। সেইকাৰণে आङो गाबाखै, आंनि मेगननि बिदिया ओरैनो माबासो फुर्तियाव इन्टारेस्टआवसो ओंखारदों, गाबदों होनना साननाङा। खिन्थु दा 50 बोसोर खालामनायनि अर्थ' बेनो जथेस्थ' घात प्रतिघात जथेस्थ' मोनलांदों थेबेया गाना होआखै। माने आंहा मोनसे गोथौ दङमोन थांखि जे सनालि जयन्ती खालामगोन बर'नि गेजेराव। असमियाफोराबो हायाखै खिन्थु आं बर'नि गेजेराव खालामना दिन्थिगोन जे बर' जातिनि माबा गोहोखौ आं दिन्थिगोन। आंहा बेसेखिनि शक्ति दं। दा बिदि आंहा चेलेन्ज लादोंमोन। बे चेलेन्जआ फैबाबा देग्लाय दिनैनि प्रथम दिन 14 फेब्रुआरियाव 14, 15, 16 सानथाम जागोन आरो बाबा। बे सानथामाव गासै जायगायावनो आङो थांनाय बोसोरनिफ्राय स्टेजाव गाखो कमिटिया आंखौ सिनायथि होनायाव अब्लानो आं एखादो लेक्सार होबोदों जे फैगौ 24 सननि फेब्रुआरिनि 14, 15, 16 आंहा गल्डेन जुबुलि बेयाव जाहाथे गथाय रायजो राजाफ्रा थां आंखौ अनुष्ठानाव सहाय सहानुभुति खालामो। थाखा फैसानि कारणे भाबियाखै सोरबा होआ गैया आपत्ति गैया खिन्थु आंनि न'खराव नुजाखै होननानै आं खुलुम रायजो राजाखौ बुंबोदों। दा बे हिसाबै दिनै फैयो ना फैया गाबोन फैयो ना फैया आं मिथिला।
কিন্তু दिननिफ्राय फार जालांबाय जितु 50 बोसोर जाबाय बै समनिफ्राय माबायदि जेंना जेंसिजों नोंथाङा बहुत जारिमिनखौ फोरमायनाय बहुत एखौ बुंनो गोनां बाबा बहुत सम नांगोन घात प्रतिघात जथेस्थ आंनि जिबनाव दिनै गारि एक्सिडेन्ट पर्यन्त बुंदोंमोन ना गारि एक्सिडेन्ट जानानै मानसि थैदो आंनि थियेटाराव आरो एनिफ्राय मोनसे जायगायाव थियेटारनि गेजेराव फासि होनाबो थैदों मोनसे जायगायाव ओरैबायदि लखिमपुराव এনেকা उन्दुना थानायाव सासे एक्टरा थैना थादों बेबायदि बहुत आरो आंथ' माइक गाज्रि जानायावबो खारखोमा थानो गोनां जादों कमिटिया बुंनो होसोनाय दर्शक बुंनो होसोनाय आरो जेथिया नों माइकथ' नायगोन आरो दाइनिमा गाज्रि जाबाबो आं खारखोमा थानो गोनां जादों थिग बेबायदि घटनानि गेजेरथिंबाबो आङो फैदों आरो जोंहा जुदि बर' गथ' संगठन मोनसे ओंखारदोंमोन मोनसे समायाव हांगोमा ओंखारदोंमोन ओइ आन्दलननि खिन्थु गथ'फोरा आंखौ अন্য खालामाखै बहुत गथ'फोरा लोगो मोनदों लोगो मोनना रायज्लायदों आदा नों माबायदि मोनदों आंथ' थिगैनो दं मोजां सोलिबाय दं खिन्थु बाबुमोनाथ' ओरैनो जोंबो हादोरनि थाखाय जुद्ध खालामदों जोंबो हादोरनि थाखाय जुद्ध खालामो आरो नों आदाया जुद्ध खालामदों बर' कालसारनि थाखाय हारिमुनि थाखाय गतिके जोंबो ओरैहाय नोंबो ओरैहाय गतिके आदाखौ खुलुमदों बोरै जेरैहाय जायाथों माने बर' थेरगानो फोथांनांगौ खिन्थु गथ'फोरा आंखौ जेबो अयन्य सानाखै आरो माखासे समाव खोनानो मोनो जिहेतु नोंथाङा आलायारन जिहेतु नोंथाङा सोरामुजु थियेटारखौ फोथांनो थाखाय बिफानि सम्पति 65 बिघाखौ फाननानै सोलिबोबाय थादों मा बुंगोन फानदों माने आंनि खोथाया बेनोमोन जे खनालि जयन्ती खालामोमोन माने समाजा सरकार गैयामोन जेता हाग्रामा सरकारा जोंहा बिटिसि सरकार सृष्टि खालामो हाग्रामा सरकार सार महरै लिरो अब्लानिफ्रायसो आंनि बे 8 बिघा हाया थालांदों अब्लासो थालांदों बिनिफ्रायसो आंनि 8 बिघा हा फाननाया बन्द जालांदों जुदि बै जुदि बिटिसि सरकार सृष्टि जायामोन हाग्रामा सारा जुदि आंखौ सहाय खालामामोन अब्लानो 8 बिघा हाखौ फाननानै आंनि बे जिथु गोथौ जारिमिन माबा सानदोंमोन आं थांखि लादोंमोन खनालि जयन्ती जाफुंनाय नङामोन बे जाफुंनाय नङामोन खिन्थु बिथाङा जथेस्थ सहाय खालामदों बिनि उनावनो एमसिएलए एमएलएफोराबो आंखौ जथेस्थ सहाय खालामदों आरो दिनै प्रमद बर' साराबो नै आंखौ दिनै जथेस्थ सहाय खालामदों एमसिएलए इएमफोराबो सहाय खालामदों आरो लोगोसे जोंहा माबायाव बिश्वजित दैमारिबो आंखौ जथेस्थ सहाय खालामदों आरो बे माबानिफ्राय BKWACनिफ्रायबो दिनै मिहिरेश्वरा आंखौ सहाय खालामदों बिनि थ्रुयै दिनै माबाया प्रणब बर' साराबो इएम जा कालसारनि बिथाङाबो आंनो 2 लाख थाखा थांनाय बोसोराव हरदों थिग बिदिहाय आंनि सोरामुजु थियेटारा थांनानै दं जिहेतु नोंथाङा फोथायनाय दं आंहा इसोरनि सायाव आंहा फोथायनाय दं आरो दिनै जेसेबां गेदेर जायाथों सारमोना आंखौ खोब गण्य खालामो जायनि न'खरावनो थांदों जायनि एमएलएखौ आं लोगो हमदों बिनो आदाले खुलुमो आंखौ आदाले नमस्कार आदा हेगारनो आंखौ गोसोआ दाउट जायाखै दे फैगोन सारमोना आंनि न'खराव फैगोन ओरैनो आइखौनो बुंदों जे आं बर' दिनै आं खनालि जयन्ती खालामनो नागिरदों बाबा सनाथि मायथाइ आंनि गौरबनि बाथ्रा नङा समग्र दुलाराय बर' समाजनि गौरबनि बाथ्रा आसायबो हायाखै दा बर'नि गेजेरजों मोनसे खनालि जयन्ती खालामनो सोरामुजुआ गतिके जा बर'नि गौरबनिसो बाथ्रा एखौ बर' समाजा सानना लानांगोन